गाइस दिनै जोङो दैजिङाव थांगासिनो लोगोफोरजों ओमफ्राय जोङो साबा फैदों ओमफ्राय ड्राइभारजों 6 जन बिसोर गथाय क्लासमेट गोजा ओमफ्राय ड्राइभाराबो जोंनिनो लोगो बिराद क्ल'ज फ्रेन्ड्स ओमफ्राय बिबो शुटिं खालामो बिसोरबो ओरैनो भिडिअ अफिसियेल बनायबाय थायो ओमफ्राय बेथ' कर'ना आंबो नुजाबाय थायो मोनफ्रोमबो ब्लगाव ओमफ्राय बिबो आसामिसाव ब्लग बनायदों जाय बर' बुजि मोना बिसोर आसामिसावबो नायनो हागोन बिनि चेनेलाव आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनो हागोन जेरै रिसेन्टलि होदोंमोन ना बगामाथि थांनायखौबो बेयावबो बि दंमोन बिखौबो आं डिसक्रिपसनाव होनो हादों बे फंबाय फैदों फंबायाथ' उन्दुनो ओंखारबाय जों ओरैनो गासैबो थांगासिनो जों दा टाइम जागासिनो टाइम 11:43 गुड मर्निं गासैखौबो गोजोन फुंबिलि ओमफ्राय जों दैजिङाव मथा मथि 3 घन्टासोआव 3 घन्टासोआव मोनहैगोन जों ओमफ्राय नायनोसै मा नुनो मोनगोन जों फार्स्ट टाइम थांगासिनो लोगोफोरजों ओमफ्राय इन्जयमेन्ट नांदों एक्साइटमेन्ट जाना दं माबायदि जानो हागौ होननानै हानायखिनि जायगाफोरखौ देखायगोन दिनै बेरायनायखौ ओमफ्राय आं खोनादों दिनै 4 तारिखआव मिकासिम फैगोन जोंबो रिसेन्टलि मा डिम्पुआ खिन्थादोंमोन बिनि ब्लगाव बेखौ नायनानै ओमफ्राय बिनि हिसाबैनो थांदों नायनोसै हराव माखौ नुबावो ओमफ्राय जुदि जों मिकासिम फैबाबो मिउजिकखौ बिनिखौ होनाय जानाय नङा ओरैनो माबा कपिराइट फैगोन स' इन्जय रङियावबो बिदि जाम जाग्रा जाबाय एकदम फुल ट्राफिक आगोल बिजाय बिदि गैयानोखामोन ओमफ्राय माने दखानफोरा बिराद सेबबोबाय थादो लामाया बिराद फिसा नालाय एकदम साउन्डखौ मोजां खोनायाखै जानांगौ माने एकदमबारे बिराद फुरा फुलनि एकदम ट्राफिकआ एकदम फैनो हायाखै जाबावगोन अभार ब्रिजथ' होना हो मा जाबावगोन ओइनो रिक्सा आलाफोरा गारिफोरानो फुरथि जाजोबथारबाय मा जाबावगोन दा मा जाबावगोन नै जामा जों दा नै फाइनालि बङाइगाव मोनफैबाय ओमफ्राय दा एसे टाइम जाबाय नालाय लान्च टाइम स' जों नै हिमालय हटेल हाबनि स' नै बेयाव हाबैनि नै दा मोनफैबाय जों एसे फ्रेश आप जानानै बेयाव लान्च खालामदों नै हटेलाव दानो हाबदों बिराद दावराव आंनि माथोखौ खोनायाखै जानो हागौ बिराद दावराव जाबाय फुल मानसि मानसिफोरा मानसियानो मानसि जाम जोंनि ड्राइभारा मोजांखायसो बियो एकदम जेनेबा बेलेग जोंनि सिगाङाव एमएलए गारदोंमोन बेथ' दाबो मोनफैयाखै दा जोंसो मोनफैग्रोबाय गारिखौ एकदम मोनफैग्रोबाय जोंना एकदम मेंजोब्बाय एसे फ्रेश जाबाय फाइनालि जों दा नै ओंखाम जाखांबाय बिनिफ्राय हिमालय हटेलनिफ्राय सार्भिसा मोजाङानो थिग थाक ओमफ्राय नट स' गुड अलस' बिदिबो बुंजायो ओमफ्राय जों दा नै एसे सिगां जा थांसै ओमफ्राय एसे बेरायहैनोसै दा ट्राफिकआनो जोबाखै माथो दहायनि ट्राफिकआनो मथा मथि 1.5 घन्टानि बारा जाबाय नैबे ट्राफिकआ पुरा ट्राफिकनि हर्न दामनाय मा दामनाय थाखाय माथोफोरखौनो क्लियार खोनायाखै एसे ओंखाम जानायखाय माबाखानो एसे मोजां मोनबाय दासो जों दा नै फाइनालि मोनफैबाय दा गारि पार्किंआव होबाय थादों ओमफ्राय नायनो मोनसिगोन जायगाखौ माबायदि थ' जाबाय नै ओंखारनोसै
ini kayak kali kelak. Tarking tuh di belok bu. Jadi lesnu. Nah, jadi dulu bisa. Oh, नै ओंखारबाय ओमफ्राय मोनफैबाय जों नै गारिखौ पार्किं खालामखाबाय टिकेट लाबाय टिकेटआ जोंनि गारि नाम्बारजों ओमफ्राय पेमेन्ट खालामबाय 200 पार्किं थाखाय गारिनि थाखाय थ' नै बेरायनोसै एसे माजा एकदम फुल बिराद गिदिर जायगा जोंना ड्राइभारा नोंनो ला फै थ' दा माजा थांनो बिजा थांगोन ना थांगोन Dwijing festival Agni Palu जों ड्राइभारा एसे गाइड खालामोन बियो फैखांबाय जोंखिनिया दा बिजोंनो एसे बेरायफानोसै थ' लेट्स गो थ' जोंनि जोंहा दा फाइनालि टिकेट दानगासिनो टिकेट काउन्टाराव लाबोनोसै सिङाव नायनोसै माबायदि बनायदों दैजिंखौ फार्स्ट टाइम फैदों टिकेट लागासिनो आं थाखायबो बिसोरनो लानो हागोन दे लादो आं जेकेटखौ गाननानै आंनि जेकेटखौ बिसोर गानदों दिनै नाथाय आं नायनायखौ मोजां नांदों ड्रेसखौ आर'नाइजों वाइट मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय फ्रेन्ड्सफोरजों शेयार खालाम ओमफ्राय भिउ पइन्टखौ मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय चेनेलखौ 4K जाथारसिगोन बारा नांला 100 सोल'सो नांथारसिगोन नै टिकेटखौ मोनबाय 6 जननि दा होनोसै ओमफ्राय 6 दा जों सिङाव हाबबोबाय ओमफ्राय सिङावनो मजा बिराद गिदिर ओमफ्राय स्टेजखौ नायना आसुरित जादों नै मोनसे स्टेजनिखौ एसे फिसा ओमफ्राय मोनसे गिदिरा बे खाथियाव लागै थांगोन नुनो मोनगोनसो बियो गिदिरसिना नायनोसै दिन दाहराव सिंगार फैयोनो नायनोसै माबायदि जायो ओमफ्राय जेसेबांखिनि जाबाय थागोन खालामनायखिनिखौ नुनो मोनगोन स' जायगाखौ नाय जायगानो अসমखा भिजिट खालामथार गासिबो that's the thing I understand Bye Biluna, koron, isi sade. Fai. Bosa angni bos. Ne Biluna birbay. Nah, nusra ma bungno da Dwijingni ba. Iya telepon kuri matli. Nusra naik beta. Only single naik. Anga jeba bungla only video ko enjoy khalam. Very nice places here. Ambara English renga, so naik beta. Enjoy. Sor goreng lain no khai. बेरायगासिनो जोङो पुरा मेंलायलायबाय बिजा बेरायबाय थादों दहायनिफ्राय पुरा जोबानो माथो आरो बै खावसेयाबो दंबावोसो जों नै खावसेयानो बेरायजोबनो हायाखै दाबो नै खाथियाव दैमा जिङाव फैदों नाव गाखोनाय मानाय बेखौ नायनो फैदों ओमफ्राय बिनो आरो नायबाय था गासिखौबो नायबाय था पुरा माथोआ माबालायलांबाय आंना एकदम लोगोफोरजों एसे एदावलायनाय मानायावनो फुल मानसि जेथिंबो मानसि ओइ बिलुना बिरबाय थादों उनजासो नै जायो थ' भिडिअखौ एसेबो मोजां मोनदोंबा लाइक खालाम गासिबो
बिनो जायगाया गासिबो नैनिफ्राय बैजा नै बैखै पिकनिक जायो ओमफ्राय नैजा गासिबो बेरायनाय इमान गिदिर फुरा थाबाय मेंजोब्बाय जोङो इमान बेरायबाय गासिखौबो देखायजोबनो हायाखै बिनि थाखाय निमाहा थाबाय बाट प्लिज भिजिट यार माने नैबे 7,000 लास्ट गासिबो भिजिट खालामथार थ' नायबाय था आरो हरनि प्रग्रामखौ देखायथारगोन नोंसोरनो बेखौ नायनानै फोजोबसै मामिनो बिनिफ्राय जिखुनु मोनसे बेग लाबाय मामिनो थाखाय आरोना बेखौ बिजानिखौनो लाबाय मोनसे मामिनि थाखाय